हाँ हो गया बोलो। वेलकम टू इक्रा आ जाओ। आं शक्ति कुमार देवबर्मा टेकवारजला जन्म जयनगर इयर आईटीएफटी प्रेसिडेंट ताई इयर आईटीएफटी सेंट्रल कमिटी अर्थात स्टेट कमिटी ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी प्रचार सम्पादक ताई आनी देवराव दङ इयर आईटीएफटी आईसीएल आईटीसीएल ताई आं दङ आईटीएफटी डिविजन मेम्बार्स जों दिनै मन मानसिफोर थिगा दीर्घ जगाराव मैनाय जों जाति दखान बागै सामुबाय दङ ताई टिप्रालायनि बागै सामुबाय दङ जों माबनो बादैबो आलादा राजनीति रय जों मानजुयनायखे फियाला जाति दखाननि कक साइमिया सेटिस्फाइड जोंनि बागै जों दिनै बुबाग्रा माबायनि बुबाग्रानि थानि जों सिनि थानि ब रुल फलायनानै बिनि अधिकार दङ अ हानि बुबाग्रा हानि बागैनो बिनि रुल बाय जों मानिनानै बागै बिनि रुल बाय फलो फलायनानै बागै जों दिनै टिप्रा मथाव जयनि Kay nor hasten no koronga taitam kozarna musu ang koinai hasteni lokini lokorokno jotono janija hamjamani bharatbosho ঠিক আছে janija অধিকার janija রাইট নাঙানি দङ হাইফানো আলাদা স্টেট হেগাবা আলাদা রাজ্যনি কন্ডিশন বাই ত্রিপুরা স্টেটনি কন্ডিশন বেলেখানো ফার হেগাবা সালজা ত্রিপুরা কন্ডিশন মহাयो ত্রিপুরাসা অলরেডি फाइट हानाय नाय दंखा आबोनि बागै ओ फाइनानि स्लाइ सकां जों बुबाग्रानि याक्तै जों माथांगाना मुसुमजागो आबो कसा खख्रां कर्म कुफुर हियावै तंखायनो सानाय आबोन केतनर तिनि टिप्रा मथो जॉइन खलायनाय बुबो हाइमा तंखानार आव टिप्रा मथो तिनि जॉइन खलायनाय बेलाखिनो खाकसाम मानखा कारण सिनि थुयनो मोहाय सुजाक दङ जों टिप्रासा जों जतफानो सिनि माथांगो तैसुम सिलै थांनि जों बयनि बसंनि बहाबनि मेया आबोनि बागैनो सिनि टिप्रासा थुइ सिनि बिसिङाव तमानि बागैनो जों टिप्रासानि सामुं तांगानि ताई ग्रेटर टिप्रालेन दाति माननानि बागै टिप्रालेन ग्रेटर टिप्रालेन दाति माननानि बागै जों बुबाग्रानि यावनो